खुंग्रिं दहलाफारा गामि रायजो आफादनि बानजायनायाव खुंगासिनो 13थि लक्ष्मी गार्जा फुजा आरो 1थि माइनाव खेराइ फोरबो हाबाफारि खुंदों। खेराइया बर'फोरनि बयनिख्रुइबो देरसिन धोरोमारि फोरबो। बर'फोरा आबादारि बिगियानारि आरो आबादजों बिसोरनि सोमोन्दोआ गावसोरनि फोरबोआव गोमखांनाय जायो। बर'फोरा बाथौ धोरोम फुजिनायजों लोगोसे गार्जा हामबाय आरो खेराइ फोरबोखौ गोदो गोदायनिफ्रायनो फालिबोदों। बर'फोरनि दोरोङारि फोरबो कार्ति फोरबो, मागो दमासि आरो बैसागु बेफोर फोरबोखौ बोथोर लायै बोथोर फालिबोदों। चिरां जिल्ला खुंग्रिं बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय खुंग्रिं दहलाफारा गामि रायजो आफादनि बानजायनायाव 73थि लक्ष्मी गार्जा फुजा आरो 1थि माइनाव खेराइ फोरबोखौ सानसेनि हाबाफारि लानानै थामहिनबा 21 जानुवारि 2025 इं बांला 1431 माग दाननि 7 अक्ट' मंगलबार बारायखालि खुंफुंनो लानाय जादों। बे खुंफुंनो लानाय हाबाफारि बादिनो गाहाय हाबग्रा लामाखौ बेखेवनानै होफैयो 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटिनि इउपिपिएलनि आफादगिरि मानगोनां मुस्रि बिरदाव मुसाहारि बिथाङा लोगोसे आर'ज नब्लांखौ बेखेवनानै होफैयो खुंग्रिं बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि मुस्रि साइन' नार्जारि बिथाङा। बिनि उनाव आर'ज मेथाइ रोजाबनाय आरो 1थि माइनाव खेराइ फोरबोखौ फारि फारियै खुंफुंनो लानाय जायो। बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। जोंनि खुंग्रिं बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय जोंहा दहलाफारा गामिनि रायजो आफादा देग्लायनि जे 73थि बे जोंहा गार्जा फोरबो, बेजों लोगोसे जोंहा देग्लाय बे दहलाफारा गामिया 1थि माइनाव खेराइ फोरबो बिथांमोना खुंनो सिगांदों। आङो बाहाय बाहागो लानो हानानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय दहलाफारा गामिनि गावब्राजों लोगोसे बे गामिनि साफ्रोमबो जोंहा सानसेबो मेलेमजिबि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि आङो खुलुमनाय आङो गिबियाव जासिदों। दा दिनैहाय दहलाफारा गामिनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान। जे दिनै फैयै फैयै दहलाफारा गामिया 73थि बोसोर बिथांमोना मोनसे गार्जा फोरबो बेबायदि हाबाफारिखौ दिनै मोजाङै खुंफुंनो हादों। आं आसा खालामो बिथांमोना जिखिनि बे गार्जा फोरबोनि गेजेरजों जेरैबायदि बे गामिनि जौगानाय गेरेमसा खालामनाय, बे गामिनि जिखिनि दाफामनाय जे लुफामनाय आरो बे गामिनि गेजेराव जेरैबायदि खौसेथि गायसननाय, बे बाथ्रानि गेजेरजों बिथांमोना बे खामानिखौ बिथांमोना मावफुंनो हादों आरो इयुनावबो बिथांमोना निसय मावफुंलांगोन बेखौ आङो मिजिं खालामदों। आरो दिनैहाय नैबे देग्लाय 2025 इं मायथाइनिफ्राय बिथांमोनहा 1थि माइनाव खेराइ फोरबो बिथांमोना होनो सिगांदों आरो बिथांमोना निसय बे माइनाव खेराइ फोरबोखौ बोसोरथाम बिथांमोना लान्थ्रियै होलांनो बिथांमोना नाजादों। आं आसा खालामगोन बर'नि बाथौ धोरोमनि जे माखासे निति आरो आदर्श, बे निति आरो आदर्शनि गेजेरजों बिथांमोनहा देग्लाय बे गामिखौ फोथारनाय, बे गामिखौ गोजौ फारसे लांनाय, बे गामिनि गेजेराव अनलायनाय, गोरोबलायनाय, फोथायलायनाय आरो थांनाय समाव जेरैबायदि आबाद बिथांमोना मावदोंमोन, बे आबादखौ दिखांखांनायनि उनाव दिनै बे आबादखौ लानानै जाहाथे इयुनाव जाहाथे मोजाङैनो थांनानै थानो हायो, बे बाथ्राखौ बिथांमोना निसय नोजोर खालामनानै बे जोंहा माइनाव खेराइ, बे खेराइखौ बिथांमोना होनो सिगांदों। आं आसा खालामगोन जे जोंहा बाथौ धोरोमा दिनै जोंनि बर'फोरनि गोथार मोनसे धोरोम आरो बाथौ धोरोमा दिनै जोंनि माहारियारि धोरोम बेखौ जों बुंनो हायो। आरो बाथौ धोरोमा दिनै बर'फोरनि सिनायथि, बाथौ धोरोमा बर'फोरनि मोनसे आयना, बे बाथ्राखौ जों बुंनो हायो। आरो बिनिखायनो दिनै बर'फ्रा 7000 बोसोर जिसु ख्रिस्ट' जोनोम जानायनि सिगांनो बे बाथौ धोरोमखौ गोबानानै दिनै बे थासारिसिम लाबोनो हादों। आरो बाथौ धोरोमनि गेजेरजों दिनैहाय जोंहा न'खराव सालामि होनाय, जे गामियाव जोंहा गार्जा होनाय, गामियाव जोंहा हामबाय होनाय आरो गामियाव जोंहा खेराइ होनाय, बे आदर्श सान्थिखौ लानानै दिनै बर' माहारिया दिनै थांनानै दङ। आरो इयुनावबो बे बाथौ धोरोमखौ गोबाथाबनानै जोंनि बर' हारिया बुहुमाव गेरेमसा खालामनायनि जे थांखि आरो नोजोर, बे दिनै नङा गाबोन निसय जाफुंसार जागोन बेखौ आं मिजिं खालामो। दा बेनिखायनो जोंहा जे खेराइयाव जिखिनि जोंहा आदर्श आरो निथि दङ, खेराइयाव जेरैबायदि जोङो जोंनि खाम, जथा, सिफुं, गंगना बिबुंजों जों जेरैबायदि रंजायो, बाहाय जोंहा दौदिनि, बाहाय जोंहा दौरि, बाहाय जोंहा जानागुरि एबा अजा बिथांमोननि गेजेरजों जेरैबायदि जों दा 16था खुन्थियानि गेजेराव जों जेरैबायदि नैबे खेराइखौ जोङो खालामनो सिगांदों आरो बाहाय गोबां जोंहा माखासे
फारि फारि बेबायदि मोसानाय बेबायदि दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय बेखिनिखौ बिथांमोना निसय खालामगोन आसा खालामो जोंनि मोनफ्रोमबो बे आदर्श सानस्रिया जोंनि बर' हारिनि फारसे बियो नोजोर लाखिनानै जागोन आरो इयुनावबो जोङो बेखौ फोथांनानै लाखिनायनि थाखाय जों साफ्रोमबो बाथौआरिया बिनि सायाव मोजां मोनसे थासारि गायसननानै जोंनि धोरोमखौ फोसावनायजों लोगोसे जोंनि हारिमुखौ फोसावनायजों लोगोसे जोंनि राव थुनलाइखौ फोसावनायजों लोगोसे जोङो बुहुमाव बर' हारि महरै जाहाथे थांनानै थानो हायो बिनि थाखाय जों जेब्लाबो साफ्रोमबो बाथौआरिफ्रा जेब्लाबो जोङो खौसे जानानै खामानि मावलांनो हाथों बेखौ आं आफा बोराइ बाथौनि खाथियाव आर'ज खालामबाय गोजोन्थों।